एनआइएआ एनएलएबि आफाद थानाय समाव गैयामोन बिनिया जों रावखौबो बुथाराखै रावखौबो दमबो होआखै जोंनि जेबो केस गैया एनएलएबि आफाद हिसाबै एम बाथाया बिनि आर्मि चिफ एम बाथाया गैयाबाबो 20 बा 25 बोसोर एनडिबिआव मावबोबाय बे गुदुं गुसु गोखा गोखै सोर मा खालामदों सोर मा खालामाखै गासिबो ए टु जेड मिथिजोबो साननांगौ लागा बे बिसोरखि बासायगोन दा बे जोंनिखौबो जुदि हमदोंबा बेखौनो जुदि दासिमाव जुदि लांदोंबा बिसोरखौथ' लांगोन ৰেচিডেঞ্চিয়েল স্কুল আছিলে আৰু তাতে এই প্ৰিন্সিপালে ছোৱালী কেইজনীক বলৎকাৰ কৰে আৰু এইটো কেছ ৰেজিষ্টাৰ হয় গোসাইগাঁও PS কেছ নাম্বাৰ 68/22 আৰু আসামিক যাৱজ্জীৱন কাৰাদণ্ডৰে দণ্ডিত কৰে আৰু লগতে 20,000 টকা ফাইন জৰিমনা বিহে आं दिनै मोननै बाथ्रानि सायाव सावरायनो नागिरदों नोंथांमोना जुदि भिडिअखौ इन्टारेस्टेडबा जोबजासिम नायदो आरो जुदि इन्टारेस्टेड नङाबा स्किप खालामनानै थांबाबो जागोन आरो बाथ्राया जाहैबाय मा मोननैबो सिरियास गुरुत्वपूर्ण खोथा बे गुरुत्वपूर्ण खोथाखौ आं दिनै नोंथांमोनजों माने खालामगोन सिरियाल मा होनना बुङो शेयार खालामनो नागिरदों आरो ना नोंथांमोना जुदि मा सानो बिनि सायाव नोंथांमोना बुंबानो जाबाय माने एसे सप्ता खनसेसो सिगांनिफ्रायनो जोंहा मा जागासिनो दङ दासिम ट्रेन्डिं मोनसे टपिक जागासिनो दं आं थामनेलावबो होखादों बे जाहैबाय मा बि बाथा माने एम बाथा नङा होमबा एम बाथाखौ जि हमबाय नङा होमबा बाथाखौ जि हमनाय जाबाय दा मानो हमदों बेनि दिनै गोबां भिडिअ दिनै माने इउटिउबाव ओंखारबाय ओमफ्राय दिनै बिथांमोननि हान्जानिफ्राय मोनसे मैया मोनसे माबा होबाय मा होनना बुङो मिडियायाव होबाय आरो ना माने बिसोरो मा होनना बुंदों प्रेस बिबुंसार होनाय जाबाय मैया माने दा बिनिफ्राय भिडिअखौ आं नायबाय ओमफ्राय नायनानै आङो एसे माने गोसोआव फिल खालामदों आरो ना बेनि जाहैबाय मा जे जेनिखि बाथाखौ हमनायनि मेन उद्देश्यआव राजनितिनि इनभल्भ दं होननानै बुंदों ओमफ्राय माब्रै राजनितिनि इनभल्भ दं होननानै बोरै मिन्थिखो बेखौबो खिथागोन नोंसोरनो बाथ्राया जाहैबाय मा दाना बिसोर जानोसै जोंनाव गोबां राजनितिक हान्जा दङ नङा होमबा मा होनना बुंदों हमनानै लायोबा जों रिजनेल हिसाबै जोंहा दं BPF दं UPPL दं ओमफ्राय जोंहा कंग्रेस दं नङा होमबा ओमफ्राय BJP दङ बिसोर राजखान्थि हान्जाया दा जोंनियावहाय बिटिआर हालामाव एसे गोगोमै माने बिफाव लायो आरोना रल लानानै खामानि मावगासिनो दङ दा सोरनि जाखो दाया दाथ' राजनितिनि मुंखौ लाथ'वाखै माने राजनितिनि खैसा दं होननानै मोनथिबाय माने सासे जेनाखि सिखाव हमजादोंमोन जे बड' लिबारेसन आर्मिनि होननानै बेखौ हमदोंमोन दा बे हमनो मोननाय मानसिखौ माने दावहारु होननानै बुंदों नामा बे दावहारुखौ माने राजनितिनि मानसिफ्रा माने बै पलिटिशियानफ्रा बेखौ माने प्रेसार होदों जाहैबाय आरोखि ना मा प्रेसार होदों माने बाथाखौ नोङो BLA जों इनभल्भ दं होननानै नों बुंनांगौ होननानै माने बेखौ पुलिसफोरनि सिगाङाव प्रशासननि सिगाङाव बुंनो थिनबाय आरो स' नारसिननाय नुनानै नों बेबायदि बुङोबा नों गगोन बिदि होनबाय जानो हागौ आरो ना होमबासो गगोन नङाबा गनाय नङा बिदियाव दा बेबो गावखौ गगोन साननानै केबो बुंगारबाय इनभल्भ दं दा दिनै बाथायाबो आन्दायबाय जाहैबाय आं बोरै BLA जों इनभल्भ थानांगौ माला एसे थरखा थरखिबो जादों होनना बुंदों दावहारुजों नोंखौ सिनायानो आं बोरै इनभल्भ दं होनना बुंखो होननानै लास्टफोराव जेब्लानाखि जेलाव ज' थांबाय उदालगुरि जेलावहाय बेनिफ्राय मा जाबाय जाहैबाय बै जाय दावहारु होननाय सिखाव BLA मुङाव हमजादोंमोन बियो माने थार खिथाबाय आरोखि गावखौ प्रेसार होदों पलिटिकेलि ओमफ्राय बे मानसिफोरखौबो सिनायजोबखाबाय ओमफ्राय मानसिफोरनि नामखौबो माने बे माबानि मा होनना बुंदों NLABनि सोद्रोमाफोरनि खिथाबाय आरो ना दा माने बाथानो खिथाबाय नालाय बाथाया खिथाफिनबाय आरो ना दा मोनथिलायजोब्बाय दा बेखौनो आङो मोनसे गिखांनाय फैदों आरो ना आं सौखिखांनाय फैदों आं बेखौनो बुंगोन जोंनि बर'नि दैदेनगिरि गासैबो राजनितिक हान्जाखौनो आं बुंगोन आरो ना बाहाय मानोना जों बयबो बर' जोंनि नांनाया बयनिबो थाखाय मोनसेयानो जोंनि बर' बिमाखौ रैखाथि होनाय आरो जों बर'लेण्ड सोरजिनायमोन माने NDB BNTआनो जाया मानो बर'फोरनि नांनाया बिनि गेजेरावहाय जों सोरबा सासेनि जिउखौ लानानै गेलेजानो आं बादों दा जाबाय भुल जाफ्लांबाय गोदो गोबां माखासे भुलबो जाया नङा जाबाय गोबां मानसिबो थैबाय जोंनि गेजेराव गावजों गावबो थैलायबाय लिडारफ्राबो गावथारलायबाय दा बे जाबाय आरोना जों बेफोरखौ माने मा खालामनांगौ जों दा निमाहा होलायनानै उननि समाव जों बिदि जाला खुनु रावबो बर' फिसा थैनांला सोरबा बर' फिसानि मुङाव सोरबा राजनितिक माने सोरखौबा माने जेनेबा बुथारनानै राजनितिकआव थांबाय थागोन बिदि जेन' खुनु मोनसे सेन्टिमेन्टआ जोंनि गेजेराव फैनो मोना आं बेखौ खावलायनायदों आरो नङाबा बिराद गिदिर बिपद जागोन आं बेखिनिखौ खावलायबाय सारमोन मानोना आङो गासैबो माने राजनितिक दैदेनगिरिफोरखौ आं सापर्ट दङ मानो सापर्ट दं होनना बुङोबा
बिरोधिता राजखान्थि हान्जा थायाबाबो जाया नाथाय गुबुननि जिउखौ लानानै राजखान्थि गेलेनायखौ आं मोजां मोना बिदिजों डेभेलप जाया इभेन जाथिया गोलैसोलांसिनगोनसो जुदि दैदेनगिरि सार नोंथांमोना जुदि साननो हायोबा सानदो आरो जुदि साननो हायाबा नोंनि जिउखौबो लानानै सोरबा गेलेगोन मालाबा बेखौ स्पष्टखा आरो मोनसेया जाहैबाय मा नोंथांमोना नुबाय थादों थांनाय 2022 मायथाइयावहाय जे मोनसे प्राइभेट इंलिश मिडियाम फरायसालिनि खासियाबारि हालामनि माने गसाइगाव साब डिभिजननि सिङाव थानाय खासियाबारि हालामावहाय बे मोनसे इंलिश मिडियाम प्राइभेट फरायसालियावहाय गावनि उन्दै उन्दै माने क्लास 3, 4, 5 आव फरायनाय गथ'साफोरखौनो गावजों उन्दुफानो लाफादोंमोन बै प्रिन्सिपाला डेभिड ब्राइट बसुमतारी होननाय प्रिन्सिपाला बिनिफ्राय बियो 7 हिन्जावसाफोरखौ बियो देहायारि सोमोन्दो लाखिदों एबा जिनाहारि खालामदों बे प्रिन्सिपाल नामा दा बे मानसिखौ दिनै थैजासिम लाइफ टाइम मोनसे बेखौ जेल फोसावबाय आरो 20,000 फाइन फोनांबाय आं बिराद गोजोननाय मोन्दों आङो बिराद सान्थि मोन्दों आरो बेल' नङा आंथ' लुगैबावदोंमोन बेखौ माने आं आलायजानो लुगैदोंमोन आलायजानो बेल' नङा बेबायदिनो जायफोरनाखि बेफोरबायदि सुनि खामानि मावो जोंनि समाजाव गुबुंले बारहावाखौ मालायखौ हिंसा खुलिया जानानै बेफोरबायदि गावनि बिसि फिसा थाखासेयावबो गुबुनखौ बेफोरबायदि गुबुननि देहानि सायाव लब जानानै गुबुनखौ जेनेखि बेफोरबायदि जिनाहारि खालामनाय मानाय बेफोरबायदि माबाखौहाय आंनिबा डाइरेक्ट आलायनांगौ होमबासो माने गुबुन जायफोरनाखि मावनो थांनो नागिरदों बिथांमोनाबो गिगोन आरो जुदि जोबजासे जुदि जेराव थानो मोनाबाथ' बिथांमोना दाथ' बियो मावा दाङा उदां उदांसो मोनजासिगोन माथो जेलाव थानानै जोबथेसेयाव थानानै मालाय उदां माने बेथ' नों न'खरनि खोथा सानखायाना गावनि फिसा फिसौनि खोथा सानखाया जुदि फिसा फिसौनि खोथा सानोमोनब्ला बियो बेबायदि खामानिखौ मावामोन बे सानखाया स' दिनै बे उदां मालाय जेलाव जोबथेसालियावहाय एकदमबारे उदाङै लाइफ टाइम मावा दाङा एसे एनै मावनानै जेरावथ' मा मावनो मोनजासिगोन थ' आं बेखौ मोजां मोनाखै माने मा लुगैदों होनना बुङोबा आङो आलायनांगौमोन खेबसेनो मानसिखौ माने आलायनांगौ आरोना अब्लासो माने सान्थि जागोन आरो सोरबा बिनि जायफोरनाखि फैबावदों बेफोरबायदि मानसिफोर फैनो नागिर गोसो जाबावदों बिथांमोना गिनानै संखिगोन आरो बिथांमोना गावखौ दबथायनो नाजागोन बारबाखि नङाबा जानाय नङा आं बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनानै होनाय जाबाय आरो स' दिनै आं बेखिनि भिडिअ लाना फैदों मानोना जोंनि हादराव जिनाहारि खालामनाया बारा जादों ओंखायनो बिसोरखौ डाइरेक्ट हेंथ' होनला बेखौ मा होनना बुङो बिदि बुंबा माने दस्रा प्रब्लेम जायो ओमफ्राय माने आलायनांगौ आरोना आलायबा दं डाइरेक्ट आलायनांगौ बेखौ दुरुंजों आलायनांगौ होमबासो समाधान फैगोन आरो लोगोसे जोंनि गेजेराव राजखान्थि दैदेनगिरि सारमोन अननानै सोरनिबा जिउखौ लानानै दा गेलेसै न' दाउन नंगौ बा नङा बा कनस्पिरेन्सि माबा मोनसे जायोना फाव फान्दायलायनाय जायोना जोंनि गेजेरावहाय फाव फान्दायलायनानै सोरनिबा थाखाय सोरखौबा माबानानै गावनि मोजांखौ सानोबो जानाय नङा आरोना सोरनिबा जिउखौ लानानै गा सम्पति आरजिनो नागिरनाया बे माबा नङा आं बेखौ बुंगोन बे जेनुइन नङा बे बिराद क्राइम बेखौ नोंबो साननै भुगिनांगोन आं बेखौ स्पष्ट बुंखायो मानोना बयनिबो जिउआ बेसेन दङ बयबो गावनि लाइफनि थाखाय बयबो सानो मावदों ओंखायनो आं अननानै खुलुमनानै आं खावलायबाय प्लिज अननानै गुबुननि जिउखौ लानानै दा गेलेलायसै थेंक इउ